बा माथो बिराद साइसथार सिख्लायालाय ओइ बिमा हनै फिसाजोआ सफैबाय ए सफैबाय आइ औ आइ बै सेंग्रायालाय सोर जाखो बेलाय बेबा सोर थुलाय ओइ सोर नोंलाय जोंनावलाय मानो फैदों खावब्ला सिब्लानो मा नांगौ नोंनो माबा मादै नोंसिनाव गलाब बिबार मोदोम सोदों नालाय बे मोदोमनायानो नोंसिनाव लाबोदों गलाब बिबार ए गलाब बिबार बेफारिसो नामा नोंलाय जोंनाव गलाब बिबार गैया बाबु बै न'खरसेनावसो दङ बिसिनावसो मोनगोन नोङो गलाब बिबारखौ है माथो नोंसिनाव मोदोम सोथारदों गलाब बिबारा आदै ओइ बोराय खर' गाज्रिसो खोमा बियो ओंखायनो जानला मोनला बखिला बायदों ओइ बाबु जोंनाव गलाब बिबार गैया थां नोङो बैसिनाव लायदो थै आदै नोंसिनावनो बिराद मोदोम सोथारदों गलाब बिबारा लांफाखानोसै आं गलाब बिबारखौ होद मा सिवख्रालाय गथ'आलाय ओइ बिमा लावथियालाय हो साननांगौ गैया होनबाबो मानिया बियो र' बोराय लावथिखौ लायनां जानाय नंलादांलै खारनांसिगोन माथो होहां मोनबाय आङो ओइ र' बहा खारदों नोंलाय र' नै बोराय लावथिया लाबोबायमोन आं मानसियालाय बहाथो खारलांखो गैला खारलांबाय गिनानै मानसिया साला मोननाय मोनबा होथारगौमोन आं बेखौ थ' बुरै जोंनासो खामानिया थाजोब्बाय मा ओंख्रि सायखो मादै आयौ बाबु आरो नों फैबावबाय जोंनाव गलाब बिबार गैया होनखाबाय आरो फैबावबाय नोङो दानो नोंथि फैबा जाहरगाथारगोनसो नोङो थांखादो माबार हाब मादै नोंसिनालाय मा खोथाफ्रा बुहरनाय दामहरनायल'ब्रा हा खोथाफोरखौ मोजाङै खोनासंजोबब्लासो समादान जागोन ना बाथ्राया ए मा बाथ्रा फै जिरायफै थांहाय सियार लायथां दे दाना मा बाथ्रा खिन्थादो है मादै गावसोरहा गोदोनि मानसिफोरखायनो खोथाफोरखौनो हमनो हायालै माने गलाब बिबारखौ सिख्लाफोरखौ होनो दानि बाजाराव आं नैबेखौसो होनदों मा बेलाय मालानि गलाब बिबार जालायखो बेलाय आंनि फिसाजो मन्जुसो दा आंलाय बेखौनो आसोल गलाब बिबारखौसो सानफ्रांदोंमोन माने मादै आंनि साननाया जाहैबाय नोंसिनि बे नानिखौ आं फसायबाय नालाय हाबा लानोसैमोन आरोखि बेखौनो रायलायनो हाबफैदोंमोन आं नोंसिनाव दाखालिबो ओमफ्राय दिनैबो आरोखि खोथाया बेनो मा हाबा हरा आं बिदि सिनाया मुवा मानसिनो आंनि फिसाजोखौ सिनाया गारानो थां नों सिङाव हाबैलाय थांदो नोङो मामबा थांथारदो दा नोंथै फैबा होजाहरथारलायगोनसैलाय नोङो थांथारदो थां मामबा थांदो फै नोंसोरो खोथाखौ बुजियालै मादै साला आंनि फिसाजोखौ नांगौ बेनो गोदाव सोरावनो
ओइ बै नों दाख्लै हिनजाव नायनो थांनाया मा जाखोब्रा? गैयालै गरसेबो थांनो थाखाय गारि भारायानो गैया आंनाव। आसोल नोंनाव दाहार मोनथ'गोन नामा? आंनो 3000सो नांगौमोनलै। गैयालै आंनाबो बेनो प्रब्लेमा मेना फैसानियानो दं। दाबायदियाव सोरबाफोर फायखाना सुनो लिंबाबो थांसिन आं ओरैबायदि दरखार आंनाव फैसाया। आयु एफा जाम्बा नोङो? दा बायदियाव सोर जाम्बाबाखौ फायखाना सुनाय नुखो नोंलाय? जाम्बा जाम्बा बुंखायो फायखाना सुनो। थोद ओइ थ' लामाजों एसे सिख्ला साफा साफा फैयो खोमा बेरायहैनि। थ' एसे थाबायलाबायहैनि। खामानि दामानि फैखाला थांसै। गुन्दा सानै साथाम लानानै दम होनानै लांफैयाबा जानाय नंला। हनै बे फंबायफोरखौनो 2000 जासिनानै दम होनो लांफानोसै आं। ओइ बाहायफोर आंहा मोनसे प्रब्लेम जादोंलै। माने आं जाय सिख्लाखौ फसायो बिमाबो बिफाबो हरनो राजि गैया। एसे दम होनानै लायनिथ'। नोंसिनो 2000 होनोसै आं साथामजों 6000 जागोन दा? 2000 ना मा होनो? थौ दानो। थौ सासेयाव 2000 जाबायलै। फै एसे सिगिनानैब्लाबो लाबोनांगौ दे। ओइ बुरै नै दाख्लैनिया फैबावलायबाय दा। बुलाय दास लाना फैबाय खोमा। फै लावथिया बोरो। आयौ खारदो र' सालाफोर बहा खारदों? र' साला उदाव सोराव हिनजाव खन फैग्रा बिसोरो नोंसोरखौ मोननायमोनबा बुथारगौमोन आङो।